खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। रानिखाटानि सिङाव थानाय दरंगावनि गोदान गोथार बाथौ थानसालिखौ बेखेवना होदों बि टि सि नि गाहाय मावफुं सोद्रोमा अ.एस.डि. सांग्रां ब्रह्म। बिथाङा 28 गसाइगाव इउ पि पि एल नि महा सुबुंगौमा बारग' एन डि बि एस नि गोख्रों बिबुरला डिपुटि सि अ आ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। मैया बाथौ धोरोमनि सिबियारि बिथांमोननि थामथि मावनाय फोरबो गोलाव समनि उनाव मैयानिफ्राय फरायसालिया भेक्सिननि नेम-खान्थि बायदियै खुलिफिनबाय। सालबारि माजबारियाव गामि नांज्रि औवाबारि गावनि फिसाज्ला अंगहानिनि मुङाव थांनाय 17 बोसोर सोरखार सालायना लांनाय समावबो जेबो अनसुंथाइ मोननो हायाखै, नाथाय आथिखालनि बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ नागिरदों।